खामानि सोलिगासिनो गोजौआवहाय सान्दुं गोसायावनो अखा हाबाय थादों नै बै ओरैजाय अखा हायाखै ओरैजायल' हादों आसरित नै आसरितखा दसेनो हायो दसेनो हाया ओरैजायबो दहाय एसे हाबजोबदोंमोन ओमफ्राय गैला ओरैजाय थांबाय दायो नैबेयाव माने एसे गोजौआव खामानि सोलिबाय थादों आरो So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, माने नै खामानि मावगासिनो बिसोरो दा खिथागोन आरो आङो गोजौआवहाय ओमफ्राय फार्स्ट अफ अल गाइस आं मोनसे बाथ्रानि थाखाय थेंक इउ बुंनो नागिरदों आरो नोंसोरखौ नोंसोर माने आंनि चेनेलाहाय 5K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय आरो स' बेनि थाखाय थेंक इउ स' माच गाइस बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय ओमफ्राय माने मा बुंनो आरोलाय गाइस 5K जाबा आं माबा मोनसे खालामगोन होननानै माबा मोनसे बुंदोंमोन नोंसोर गोसोआव दंना गैया माने जायफोरा आंनि भिडिअखौ रेगुलार नायो बिसोरो गोसोआव थानो हागौ आरो ओमफ्राय जायफोरा गोसोआव गैया आं बेखौ साननैसो उनाव माने बुंना खिथिगोन माने भिडिअ लाबोगोन आरो एक्सट्रा बेनि थाखाय अखा हाहोग्राफ्रा नै बिसोरनो नायगासिनो भिडिअखौ न'आव गोजौआवहाय खामानि सोलिबाय थादों आरो मा खामानि मावदों बेखौ आं खिथाहैगोन आरो दा नोंसिनो स' दायो साहा लोंखांबाय माखांबाय गाइस दायो जोङो गाइस माने दायो नै बिदिखौ मावदों आरो ना बिजों दै गलांजोबोमोन ओमफ्राय साइडखौ एसे फिनिशिं खालामफिनदों मैयाहाय माबायाव खिथाफैनो हायाखिसै आङो खामानि मावबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय खिथाफैयासै आरो आं दिनै दै सारनो नागिरदों नै दसेनो रानो गिलना दैजों गिलना दख'ना गोदाना फै गसंफैलाय मारै खोमसिसो नुदों मानसि जिरायखो खि जिरायनाङा गसं भिडिअसो बानायदों आङो फट' खेबाखै सोरबाया मामि आंना आबै नोंना आबै ओमफ्राय बेना ओमफ्राय आंना मामि ए मोजां दे खिथालाय आगरखौ ओरै मुथुना मारै जिरायखो दे बोखार बे जिया बोखार आयौ ओमफ्राय जोङो माबा जोङो मा जाखो जोङो नोंसोर मा जोंबो नुदोंनि ओमफ्राय जों फैसा गैयानि जाबासो जों ओमफ्राय जोंबाया नोगोद सासामोन ए आबैनाव बिदो दे बायरानिखौल' होगोरसिगोन ना दिनै सिंनानै माबायदि जाजोबबाय दाखोर सिबनांदों नै दायो गाइस दायो नै मा होनोमोनलाय दखानाव मेथाइ जाहैनो थांदों बेलासिनि मेथाइ जाहैसै जा मोजां मोदोमोनलै बियो जा गोथाव मोदोमो आयु हनै लाज खेबग्राया हांसोआ जाजोब्बाय नाखौ गैला एबाराव बुगुनाया बोरैबा कालार गैयि नुदोंना जिबसो मारै नुहुरलायबायदां होननाय खोनादों थिगानो बोरैबा खाबा मबाइलाव मोजां नुयोलै ओइ सुनाय इसोर फैसाया बेसेबां 200 लायबासो मोनलायनो आया मा जायो जों मिथिजायोसै फैद' फै मिथिजायोसै फै मिथिजायोसै जाहैया जब जब डेन्जार गिदिर जाखाबाय जों गामियाव नै स' गाइस नै दायो माबा जागासिनो आरो खामब्रेंगा जोंथिं खामब्रेंगा होनो आरो ओमफ्राय बेलेग होनो बबेबा जायगायाव ना सना ओमफ्राय जोंथिंहाय खामब्रेंगा होनो ओमफ्राय इंलिसावहाय स्टार फ्रुइट होनो आरो स्टार फ्रुइट होनलाय
Star? Nơi Muniao. Star rồi, video. Có ra hành là bên nhà bị mình nào tung ở trên nó. Vậy đây. Khai giàn na cái này. Eri hay nha. Jaya, Jana, big na big or gis dai mu jang khona kho. Jagra. Maram kuma jang fura. Siapa Sem ki jero ri mentam sa. Mari, gua berapa jahat kali muna. Na, mel dong. Sago bay này guys đây. Ini tipe jar. Lap gue le. Anjingnya lap gue le ni. Aku sih. Ini le mentam lu kana sone ja kya. Cái đầu nó này gì Nam thèm xong kì. Mà vẫn làm chính thất vậy gì vậy? Guys, man. Không được hết một phóng nào. Không nào. Cái smooth chu ra đâu. Guys, mani dayo oंखाम sorry. मा होनोमोनलाय ओंखाम रेंगा जाखांनानैहाय नै मोनानि थाखाय मैगं नागिरनो फैबाय आरो दुब्लियावहाय. दुब्लियावथ' थानाय नङा obviously मा होनोमोनलाय बिदिनो लामाफोराव माबाफोरावहाय थास' बिसं नागिरनो फैबाय आरो आखायाव खाखाजोब्बाय एकदम गोसोम जायोना नङाबा खारनोनो कचिन जायो. बेफोराव नै बिदिखौनो खासिगोन आरो गाइस गोरलै गोरलामखौनो नै बेयाव दङ नै खानसै. So guys, नै दायो खाखांबाय नै थोबायबो आरो. जोंखौहाय केमेरा खेबग्रायानो जाहैबाय सनायासो खेबदों आरो ना आखि. सनाया रोंबाय लोमजागायाखै सनाया दाबो. हा? मिथिया. दायो सायना लाखासिगोन आरो. ओमफ्राय ना गोरानजों जासिगोन. नाफामजोंसो. ना गोरान. So guys, this video ko zubzas na thank you so much. Next video tham link bye bye. Bye bye. Bye bye.